गिबियावनो नायगिरि नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ नोंथांमोननो बावहरग्रोनाय थाबाय। आङो दिनैनि भिडिअ'आव नोंथांमोननि गेजेराव गोदो गोदायनि बर' समाजाव फिसाजोखौ माबोरै बिलाइनाय जायोमोन बेनि सोमोन्दै आङो नोंथांमोननो गुसुङै दिनैनि भिडिअ'नि गेजेरजों आं नोंथांमोननो खोन्थानो सानो। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनगोन। फैदो लोगोफोर, होमबा जों भिडिअ'खौ जागायजेनदिनि। जेब्ला मोनसे नखराव सासेनिफ्राय बांसिन फिसाजो थायो, अब्ला बे नखरनि देरसिन फिसाजोखौहाय सिगांग्रो बिलाइ होग्रोनाय जायोमोन एबा हाबा होग्रोनाय जायोमोन। उन्दैसिन फिसाजोखौ हाबा होग्रोनाय एबा गेजेर फिसाजोखौ हाबा होग्रोनाय गोदो जोंनि बर' समाजाव नेम गैयामोन। दाथ' जोंनि समाजाव बेफोरबायदि नेमा गैलिया। जोङो जेब्लानो गोसो अब्लानो उन्दैयानो जा, गेदेरसिनानो जा एबा गेजेर फिसाजोआनो जा गावनि गोसो बायदि हाबा खालामनो हासै। नाथाय गोदो जोंनि बर' समाजाव जेब्ला देरसिन फिसाजोआ हाबा जाया अब्लागौमानि उन्दैसिन फिसाजो एबा बिनि बिनानावफोरा हाबा जानो मोनामोन। बिथांमोना गावनि बिब'खौ नेनो गोनां जायोमोन। जेब्ला बिब'आ बिलाइ जागोन अब्लासो बिनानावफोराबो बिलाइ जायोमोन। गोदो गोदाय जोंनि बर' समाजाव जेब्ला सासे हौवाया हिन्जाव नायनो थाङो मोनसे नखर, अब्ला जुदि बे हौवाया जेबो मावनो रोङा एबा मावै दाङै जानो रोङा, नाथाय हिन्जावा मावै दाङै जानो रोङा, अब्ला बै हिन्जावा बे हौवानि नायनो फैनायाव गनाया। आरोबाव जुदि हिन्जावाबो जेबो मावनो रोङाब्ला नाथाय हौवाया मावै दाङै जानो रोंगौब्ला, अब्ला बै हौवायाबो बे हिन्जावखौ गनायामोन। बेनिखायनो गोदो गोदाय बुङोमोन, हाबा रोङि सिख्लाया हाबा जानो जोबोद गोब्राब, एबा आरो हौवायाबो मावनो दांनो रोङाब्ला बे हौवायाबो हाबा जानो थाखाय जोबोद गोब्राब जायोमोन। बेनिखायनो गोदो गोदायनि बर' रायजो राजाफोरा जोंनि समाजाव हाबा जानो थाखाय हिन्जावा जेरै हौवायाबो बेबायदिनो जानांगौ होननानै बुंसोगारोमोन। जेब्ला बै समाव जोंनि बर' समाजाव मोनसे नखराव सासे हौवाया सासे हिन्जावखौ नायनो थाङो, जुदि बे नखराव सासेनि बांसिन फिसाजोफोर दं, अब्ला बै नखराव बिनानावखौ नायनो थाङोब्लाबो बिब'आ गावखौ नायफैदों होननानै गोबां सिमां मिजिं सुजुनानै साननायनि लैथोआव गबलाङोमोन। मानोना बियो गावखौनो नायफैदों होननानै सानदोंमोन। मानोना जोंनि समाजाव बै समाव बिब'खौ हाबा होआलाबानो बिनानावखौ हाबा होग्रोनाय जायामोन। आरोबाव जेब्ला हौवाया सासे हिन्जावखौ नायनो थाङो, अब्ला बै समाव हौवानि नखरनिफ्राय बे हिन्जावनि न'आव आसान थेबनानै गारबोयोमोन उखुमाव। जुदि हिन्जावा हामजायाब्ला एबा हिन्जावनि नखरा गनायाब्ला, अब्ला सप्तासेनि गेजेराव बे आसानखौ हिन्जावनि नखरा हौवानि नखरनो लांना हैफिनोमोन। अब्ला हौवानि नखरा मोनथिदो जोंनि जुलिनि रादायखौ गनायाखिसै एबा हिन्जावनि नखरा आजावनानै लायाखिसै। बेबायदिनो गोदो गोदाय जोंनि बर' समाजाव फिसाजोखौ बिलाइनाय जायोमोन। जुदि हिन्जावनि नखरा आसानखौ सप्तासेनि गेजेराव हैफिनाब्ला, अब्ला बिथांमोना साननानै लायोदि बिथांमोननि हाबानि रायज्लायनाया एबा जुलि लानो नागिरनाया थि जाबाय होननानै। एसेनोसै लोगोफोर, आङो दिनैनि थाखाय बेखिनिखौल' बुंबाय। गोबां बाथ्रा दंमोन बुंनो थाखाय, नाथाय आङो गुसुङै दिनैहाय नोंथांमोननि गेजेराव बे गोदो गोदायनि फिसाजो बिलाइनायनि सोमोन्दै आङो नोंथांमोननो खोन्थानाय जाबाय। जुदि माबाफोर गोरोन्थिफोर जायोब्ला आसा खालामो नोंथांमोना निमाहा खालामगोन होननानै। एसेनोसै लोगोफोर, जुदि नोंथांमोना भिडिअ'खौ मोजाङै मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअ'खौ लाइक खालामनानै होब्लानो जाबाय। थेंक इउ फर वाचिं।